बाथमिस अमा राजाया गावनि बिनानाव दाउदै गलाखौ माब्रै इसिबां मोजां हौवानो हरखुमाखो? आं रागाया जाला मिथिबायना बमब्र? नों माबा मोनसे खालामदो बाल। आंलाय मा खालामनांगौब्रा? नोंलाय मा खालामनो रोंनोखाय? फैसा एसे थाबाथाय हिनजाव गोसो थोखोमानोबा रोंगौ नोङो? मालाय हिनजाव सिख्लाफोरनोबा स्कुटि बायना हरनोबा हागौ नोङो? दाबा आंनि मोनसेबो खामानि मावना होनोबा हायाखै। माखौ रायखांबावोब्रा? बालनि महराबो गाज्रि खमसे खम खोथाफोरखौथ' मोजां रायलायना। महर गाज्रिबानो खोथाफोरखौबो गाज्रि रायलायनांगौ बेथ' नङाना? आया आंलाय माला गाज्रि रायलायलायखोब्रा? नोंनि रायलायनायानो गाज्रि गोजा मिथिबाय? महरा गाज्रि जाबाय रावफोरखौथ' मोजां रायलायनो सोलों। आया आंलाय मा गाज्रि रायलायलायखोब्रा? बाथमिस आंहा दुमफावनि थाखाय मोजां हौवा नागिरनाया लस जाबाय आरो। नोंनो मानसिया खायदानि रानिखा माथो। खायदा बोराय दिहुननायाव नोंबो माथो गोरोंखाथार। माखौथो हारसिंनो रोनावगासिनो? खायदा बोरायखौ दिहुनदो, दुमफावखौ हाबा खालामनानै होदो। नंगौना? आं गोदोनि बायदि खायदा बोरायखौनो बाहायला। र' बाला दुमफाव मोननाव थांनि आङो। थां दे। माथो बुंखो नोमायालाय? जेबो बुङाखै। दिनै आंजों लोगोसे बानलु बेदाङाबो थांफादोंमोन आबै। बेलाय मानो थांफादों? आइखौ लायनो थाखाय। नाथाय आइया फैयासै। आइया होनदों नों लायनो थाङाबा फैया होननानै। बेनिखायनो आबै नोंनो लायदो ना। आंनि आसाम सोनायाव आइखौबो नांगौ आंनो। जागोन दे जागोन। आसामा सोग्रोबानो जाबाय। आसाम सोखांनायनि उनावनो नोमाखौ लानानै फैगोन आं। अब्लाबो आसाम सोखालि आइखौ नांगौ आंनो। जागोन दे गाव फैयोबालाय लिंहरगोन आं। आइयाथ' नों लायबासो फैगोन होनदोंना आबै। आं आसामखौ बे न'आव सोहोआना। आं हटेल बुकिं खालामखाबाय। मोनसे दामि रिजर्ट बुकिं खालामनानै लाखाबाय। बेवहाय नोमाखौ लिंहरगोन आं। जागोन दे आबै। थांलाय बानलु बेदांखौ थिनहरलाय। जागोन दे आबै। हेलौ मिसेस दुरलाय। हाबानि थाग थियारिखौ खालामबाय ना? औ खालामबाय। नों टेनसन लानाङा दे। आंनिफ्राय आं गासैखौबो थिग थाक खालामजोबखाबाय। दे दोननोसै होमबालाय। आबै बानलु बेदां फिसौ, नोंसोरनि हाबाखौ एसे फावसायनानै खालामनोसै नामा? मानो आबै? फावगालिनि आसाम सोनायखौ खालामनानै होग्रोनोसै आं। बिनि उनाव नोंनि हाबाखौ धुमधाम खालामनानै होनोसै। नाथाय आबै जोंनि हाबाखौसो खालामनानै होग्रोनो नागिरदोंमोन ना नों? दानोलाय मानो हाबा जानो नागिरबाय थादों नोंनालाय? बैसोआनो मा बेसेबां जादों नोंनालाय? 21 बोसोरानो जादोंना जायाखै? आबै नों मा बुंदों दासो? जेबो हाबा जानायनि बैसो जायाखै नोंहा। नांगौबा बे हिनजावखौ दोननानै फैदो। मा होनदोंलाय आबै नों बेफोरखौ? माथो बे हारसा गथ'नि बैसोआबो बांद्राय गिदिर नंखाया। बेनिखायनो दोननानै फैनोसै आं। नाथाय मानो आबै? नों बेफोरखौ जेबो जिंगा सिनाङा। आं बे हारसा गथ'नि बिमा बिफाजों रायलायखाबाय। बेहा बिमा बिफा गैया। बिमाय बिमानैजोंनो रायलायखाबाय आंहा। बेसेबां फैसा नांगौ गासैखौबो होगोन होननानै। आरो बे नोंनि जानो गोनां हारसा हिनजावजोंबो रायलायखाबाय आं। बेबो औ होनखाबाय। मा? तरालियाबो? फैसाजों गासैखौबो खालामजोबनो हायो मिथिबाय। फैसाखौ गोसो थोनायखौबो बायनो हायो, सोमोन्दोखौबो बायनो हायो। गासैबो बुस्थुआनो फैसाजोंसो जाजोबो। बेनिखायनो आं नोंखौ होनदोंना दानो हाबा जानाङा बानलु बेदां होननानै। नाथाय आबै नोंबोथ' आंनि हाबाखौ थि खालामनानै होदोंमोन ना? बेखौलाय नोंनि गोसोआ गाज्रि मोनगोन साननानै खालामना होदोंमोन आरो। उनाव आं सानफिनबाय दानो उन्दै बैसोआव हाबा जाबा नोंनि थाखायनो खहा होननानै। देनांलाय उनावहाय मेल्ला मोजांनिख्रुइ मोजां हिनजाव मोनगोन नोङो। उनावहाय बे हिनजावा गोजाम जालांबा नों बे हिनजावखौ नायनोसो बागौमोन, बानायसो मोनगौमोन। दानि जुगाव जाय मानसिफोरा थाब हाबा जादों, गारलायफिननाय जादों। बेनिखायनो नोङो जेबो जिंगा सिनाङा। जायखौ गोसो थोयो गोसो थोबानो जाबाय। नाथाय न'नि बिजनेस खामानिफोरखौ माव। गावनि आखायाव पावार लाबो। होमबासो मानसिफोरा नोंखौ गिगोन, सनमान होगोन। दानि जुगाव जायनि आखायाव फैसा थाखा गैया, जायनाव पावार गैया, बेफोरबायदि मानसिखौ मानसि होननानै साना। बेनिखायनो नोङो आंनि बिजनेसफोरखौ जेसेबां दङ गासैखौबो सामलायनांगौ मिथिबाय। नों दा दुखु मोननो हागौ, नाथाय जेसेबां दुखु जाबाय थागोन एसेबां नोंनिसो लस दङ। बे बुहुमाव दुखु जानायनि लोरबां मानसिनि जेबो जायगा गैया। बेनिखायनो गोख्रों जा, बयखौबो गादबनानै दोननो नाजा। दा नोंनि हारसा हिनजावा मोजां मोननायनिख्रुइ फैसाखौसो बांसिन इम्परटेन्ट साननानै फैसा लानानै न'आव थांनो ओंखारबाय। अब्ला मा सोलोंखो नों बेफोरखौ नुनानै? फैसायासो गासैबो मिथिबाय। दानि जुगाव जायनाव फैसा गैया नों जेबो खालामनो हाया। नोंनाव फैसा दङब्ला नों बयखौबो मोसाहोनो हागोन। बेनिखायनो नों बैनि खोथाखौ ला। आबै आं थरालिजों रायलायहैनि। जाम्बा फिसौ।
बे दुनियायाव इसेबां जाम्बा जानानै थाना जेबो लाब गैया। सेलफिस जायाबा मोतलबि जायाबा बे बुहुमाव थावरिनो हाला। आं लासै लासैनो गासैखौबो फोरोंजोबगोन आं बे बानलु बेदांनो। सावगालिखौथ' आं जेबो फोरोंनो हाया, खालि बिमाल' नांगौ बेनो। बेनिखायनो आङो बानलु बेदांखौनो गासैखौबो फोरोंजोबगोन एबारनिफ्राय। तरालि, बेफोरखौ आं मा खोनानो मोनदों? नों आंखौ गारनानै थांनो ओंखारबायनो माथो? বয়সটো বহুত সৰু। ভাবিলো এতিয়া যদি আমি বিয়া পাতে পাছলৈকে আমাৰ কাৰণে বেয়া হ'ব। বহুত চিন্তা কৰিলো। তাৰপিছত ভাবিলো কি বিয়া নোহোৱাটোৱে ঠিক বুলি। তোমাৰ কাৰণেও ভাল হ'ব আৰু মোৰ কাৰণেও ভাল হ'ব। সেইকাৰণে তুমি মোক পাহৰি যোৱা, ময়ো তোমাক পাহৰি যাম। আচ্ছা, इसिबां गोरलैना नोंनि थाखाय बेफोर खोथा बुंनाया? নাই, মোৰ কাৰণে ইমান সহজ নহয়। কিন্তু কি হ'ল কথাটো, তোমাৰ বয়স হোৱা নাই, মোৰো বয়স হোৱা নাই। ভাবিলো ইমান সৰু টাইমত বিয়া পাতি পাছত আমাৰে প্ৰব্লেম হ'ব। এতিয়াও আমাৰ বহুত কৰিবলগীয়া কাম আছে। সেয়ে তুমিও তোমাৰ ৰাস্তা দি আগুৱাই যোৱা আৰু ময়ো মোৰ ৰাস্তা দি আগুৱাই যাম। আচ্ছা, ওলাই যোৱা মোৰ ঘৰৰ পৰা এতিয়াই। তুমি মোক মাৰিলা? গেট আউট। অকে, ঠিক আছে, হ'ব। মই ওলাই গৈ আছো। आबैया थिगखौनो बुंदों। बे बुहुमाव मोजां जानानै जेबो लाब गैया, लोरबां जानानैबो जेबो मुलाम्फा गैया। आं एसेबां गोसोथोदोंमोन बे तरालिखौ, नाथाय रां मोननाय लोगो लोगो बियो आंखौबो बावनो राजि। एबारनिफ्राय रांखौल' सिनायगोन आं, रांनि अनगा आं जेखौबो सिनायला। बानलु बेदां, माथो बाजैया थांबाय आबैनिफ्राय माबा मोनसे बेग लानानै? थांथों। नाथाय मानो थांखो? आंनाव जेबो सोंनाङा। नोंथ' मोजांसो मोननांगौ ना तरालिया बे न'खौ गारनानै थांबाय होननानै। मा? न'खौ गारनानै थांबाय? नाथाय हाबायाथ'। सिरिथा, आंनाव जेबो सोंनाङा। दसेनो माखौ इसिबां रागा जोंखो बेलाय? दसेनो मा जाखो? आबैयासो माबा मोनसे होनलायबाय। बे आइ गैयिनिफ्राय न'आव मा जागासिनो दङथाय? आइया थाबैनो न'आव फैनायमोनब्ला मोजां जासिगौमोन। आइखौ थाबैनो न'आव लाबोआबा बे न'आव बायदिसिना जाबाय थागोन। बेनिखायनो थाबैनो एन्टनिय'जों आसामखौ सोलायनांसिगोन आंहा, नङाबा जानाय नङा। ओइ दुमफाव, नोङो समफोर बहा थांगोनहाय? जेरावबो थाङा। एसे लोमजानाय खर' गिदिंनायसो मोनगासिनो, डाक्टरनावसो थांनांगोनदां। मिथिबायना, समफोर हंलानि हाबा। बेनिखायनो नोंखौ आं समफोर हंलानि हाबायाव थांनो नामा होननानै लिंनो फैदों। माबोरै थांनांगौ जाखो लिङा गारालाय? आंजों थौफादोबाल आंजों। हंलायाथ' आंखौ लिंहरदोंना। माथो खोनानाय मथेबा हंलाया नोंनोबो मेसेज हरदोंबालाय। नायलाय मबाइलाव। वाट्सएपआव सोरबा फट' हरमारदोंमोन आंनो हाबानि इनभिटेसन कार्ड। ओमफ्राय नामालाय माथो हंला नङा। हिनजाव गोदाननि नामखौथ' नायदोंना नोङो? आथुर बिथुरजोंनो आं बांद्राय मोजां नायासै, दा हराव मोजां नायफिनगोन होननानै। होमबा हंलायाबो नोंखौ लिंहरदोंबा गावनि हाबायाव। दाथ' हंलायाबो नोंखौ लिंहरदों, हंलाया आंखौबो लिंहरदों, सानैबो थांनोसैबाल। जागोन ना दुमफाव? जागोन दे। नोंथ' हंलाखौ गोसो थोआसै। हंलानि हाबायाव थांबाबो जेबो नङा बाल। हंलाया मोजां मोनगोन ना? जागोन दे, नों एसेबां खें बुंथारबाय जेब्ला थांगोन दे। अके, बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आं। बाय बाय, थांनोसै। दे। बाय। बे दावस्रि देलायाबो जै आरो हंलाजों हाबा होनो जि नारा नाथा जुजिबाय, दा आरो हंलानि हाबायावनो थांनो लिंगासिनो। गोसोफोरा एसे गोजोनथोंहाय बे दावस्रि देलायना, थांबाय बायना होनोसै। ओरैनोबाबो हाबा मोनजायो बेसेबांबा गोबाव जाबाय। आरो लाजिनायबो मोनोना, माला हाबा जागोन होननानै सोंजानोबो बोरैबा उसुबिदा मोनथारो। आरो सिनाखि मानसि नुबा नोंहालाय, नोंनिखौलाय माला मोनजागोन होननानै सोंलायगोन। जारलासो, जेरैबो हाबा जानो थांबाबो। गोदो जेबो नंथ्रामोन, हाबा जानो थांबा खुसि थांनो हायोमोन। दा माबा हाबाखौनो जाहैजाला। जेरैबो जारलासो। बोथोरा जेसेबां बारायलांगासिनो एसेबां प्रब्लेमफोराबो आउटपुट जाथो प्रब्लेम सफैगासिनो। मालानि दिनावलाय मोजां आराम सुख सान्थि रायजानो मोनबावगोनबा। ला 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 लो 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 ला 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 दाउ खानजों आबै खानजों गिनं गारे गुदुं गैया सुनं गारे नुनो गैया गाम गैया खुगा गैया दाउ खानजों आबै खानजों। आय' साइब', बे मेथाइ दोंसेखौ खननांलाहाय नोङो। माथो जाखोब्रा, बे मेथाइ दोंसेखौ खनबासो गोसोआ स्रां जायो आंना। दुखु जानायफोरा दसेनो खारजोबो आंना। जानला माला मेथाइ खनलाबायथारोहाय। माथो खालामनोब्रा, बिनानावनि हाबाया जागौबाथाय आरो बांसिनसो खनबावगोन आङो। बे मानसिया रायलायनो बानाया एसे उसुबिदा जायाखै होनबा आफा? जेबो उसुबिदा जायाखै, रायलायैयानो मोजांसो। मानसियानो रायलायथाराबालाय बोरै जानांगौ जाखो? दा रायलायाबा बेफोरबायदि सिरि थाबा सोर हिनजावा मोजां मोननोहाय? बे दावदैया बुजिस' हायैयाव दासो एसे मोजां मोनफ्लादों। उनावहाय मोजां मोनगोन आरो
हिनजाव मानसिफोरा हौवानिफ्राय अननाय लुबैयोहाय फंसे फंनै आराम रायदाव जानो लुबैयो आच्छा बिदिसो होमबा आंथ' नोंखौ रायदावबाय थायो हांग्रि सना होननानै नोंसो आंखौ पात्ताखौनो लाया नोंना अभारद्राय जाथारो मा अभार जायोब्रा आं नोंखौ गोसो थोदोंब्रा गोसो थोफिनदों गोदो गोसो थोलायनानै हाबा जानो मोनासै दा गोसो थोफिनबायब्रा आं नोंखौ ओइ सिरि थाहाय आं जेबो खोनायाखै आङो नोंसोर मा रायलायबाय था लासिंसिं फिसाला गोनांफ्राबो जात होनबाय थानाङा नोङो आंहा दावदै बिनानावखौ साननानैसो बोरैबा मोनगासिनो सोर हिनजावा मोजां मोनो बबा बायदि हौवाखौलाय बबाबाबो जेबो नङामोन दा बबाबाबो रायलायनोनो लुगैयाबालाय सोर मोजां मोननोहाय रावबो मोजां मोना है थाथों ओरैनोबा मालाय हौवाजोंसो खारां बिरां जागासिनो दंखायोमोन मानसिया बारा थिग नङाना नोंना बिबनाङा आदुलिलिलि बेबायदि हौवाखौ मोन्दों रंजानांगौसो हौवानो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोआबा न'खरावबो रावबो फोरोंग्रा गैयाबा बोरै जानांगौ जाखो ओइलाय जोंना एमाव बेथा दङना मालाय फोरोंहैबाय थागोन आलाय आनैनि बडिगार्ड नामाब्रा जेराव आनैया थाङो बेयाव आं थांफानो माथो नोंलाय जोंनि रायलायनायखौ खोनायाखैबालाय उपाय गैया बोरैबा हाबफैफ्लांबाय बे फंसे बाथ्राया जेराव आनै बेवहाय आं नङा आं खोन्थाखायो हिनजावनि फिसा एसे एनैखौलाय मावखानांगौ होमबाबो हौवानि न'आव थांनायनि सिगां फोरोंखायोबा मोजां मोन आरोहाय हाखु दाखु फाग्ला बायदि बिदि खामानि मावो नोंबो जेबो नङा दे जुदि हौवाया गाज्रि जाबा मा जानांगौ जाखो गाज्रि जायो नामा बोरैबा गाज्रि जाबा मा होनदोंलै आफा नोङो आंनि फसननि हौवा नायनाया मालाबाबो गाज्रि जाया मिथिबाय लिरनानै ला नोंसोरो बे हंलाफाया जेबो गाज्रि मानसि नङाब्रा मोजां मानसिसो बेहाय दे नों बुंनाय बायदिनो जाथोंसै ओरैनोबा नों बुंनायाल' जाखायो नङा होमबा माथो मादै मानोबा लिंहरदोंमोन आंखौ औ नोंजों गोनांथार बाथ्रा दङमोन बेनिखायनो नोंखौ लिंहरदों आरो बे खोथाखौ जाहाथे जोंहानि आइजों रायलायनो खोन्थाया जागोन ना माने आं बुजियासै मादै खोनासं आं मानो नोंखौ लिंहरदों नों जुदि जोंलारिखौ थार गोसोजों मोजां मोनमारोब्ला जोंलारिनिफ्राय गोजानाव था मानो होननानै बुङोब्ला नोंनि न'खर आरो जोंनि न'खरजों मालाबाबो गोरोबनाय नङा बेखौ आं नुहुरखाबाय मालाय नोंसोर जाबाय गोजौ थाखोनि जों जाबाय गाहाय थाखोनि माबायदियाव जाया जाफ्लाङोबाबो हाबाया आंनि फिसाजो जोंलारिया नोंनि न'खराव गोजोनै थाहैनो मोनखाया बेखौ आं नुहुरखाबाय नाथाय मादै जेबो नाथाय गैया आं गासैखौबो मोनथिखायो दानि जुगाव जेराव फैसा गैया बेवहाय मोजां मोननायनि जेबो भेलु गैया नाथाय जोंनाव फैसा थाखा गैया जोंनि न'खरनि मानसिफोरा जोंफोरबायदिखौ नायनोबो हाखाया बेनिखायनो आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था आरो आं सासे बिमा जानानै गावनि फिसाजोनि मोजांखौ जेब्लाबो लुगैखायो बेनिखायनो आंनि फिसाजोनि खर'खौ सुबावखा खालामनांला नोङो नाथाय मादै आं जोंलारिखौ जोबोद मोजां मोनो आं बेनि अनगा थांनानै थानो हानाय नङा बेफोरलाय बुंनायाव गोरलैथार सोर साबेसेयाथ' गावनि मोजां मोननायखौ मोनफेरखो उनावहाय समजों लोगोसे गासैखौबो बावगारनांगौ गोनां जायो आंनि फिसाजोआ गोबां थांखि दं गोबां मिजिं दङ आंनि फिसाजोनि थांखियाव गसंथेनानै होनाङा नोंहा जायजों आस्थाम सोलायनांगौ सोबानो जाबाय आंनि फिसाजोखौ गेजेराव दालाबो नोंनि न'खरनि सुबुंफोरखौ आंनि न'खरनि सुबुंनिफ्राय गोजानाव थानो हो सासे बिमा जानानै नोंनाव बेखौल' बियो आङो अन्नानै आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था मादै नोंनि खोथाखौ आं जुदि मानिनो हानायमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन नाथाय आं जोंलारिखौ मालाबाबो गारनो हाया मालाबाबो बावनो हाया आं बेनि अनगा आं थांना थानो हामारनाय नंखाया आंखौ निमाहा हो मादै आं नोंनि खोथाखौ जाफुंहोनो हानाय नङा मानोना आं जोंलारिखौ जोबोद गोसो थोयो मा खालामला नुजाफैलायखो हाफां थौदोब्रा न'आव आं बुंखाबायना बिखुनजोआ लांफैयाबा आं थाङा होननानै नोंलाय आंजोंसो रायजो जागोन दा बिखुनजोजोंथ' नङाना नोंनि बे खोथायाव गोजावनानै नोंजों थांफाया माथो आङो जाय आंखौ होखारदों बे मानसिया लांफैदों होननानै आं बुंगासिनो आरो खोनासं आंनो दानि बावैसो फावगालिया फन हरदोंमोन माथो हारसा बिहामजा खाराबायनो आं मिन्थियालै बे न'आव नों गैयिनिफ्रायनो जात जागासिनो थौदो जाथियाबो दासान्दि गुवाहाटियावसो दंहैयो खामानिनि थाखाय बेखौ गुवाहाटियावसो थिनहरदों आं बेनिखायनो न'आव थौदो थौ फारसेथिंजाय आस्थाम सोनायाबो जासिगोनबा आस्थाम सोखालिथ' आं थांखागोन बिखुनजोआ आंखौ फन खालामनानै लिंहरखाबाय दहायनो आस्थाम सोखालि फैखानांगौ होननानै आरो आंनि फिसाजोनि आस्थाम सोनायाव आं मानो थाङाहाय आच्छा दे ओमफ्राय नोङो एन्टनिय'खौ माबायदि मोनोहाय मानसिखौलाय मोजां होननानै बुंदों माथो आं पार्सनेलि बिजिरनानै नायाखै आंबो मिथिगौ मोजां होननानै आरो बयनिख्रुइ गेदेरसिन बाथ्रायानो जाहैबाय जोंहा फावगालिया बेजोंनो जुलि जानोसैनो माथो बुंबावनो दा आच्छा जायजों मेजोंनो जुलि जानो होनबानो जुलि जाहोगोन जाहैबाय जायजों मेजों नङा नोंहा हायोबा बिखुनजोनि एगेन्सि थांनानै हमथाबानो जाबाय आरो नोंहा आस्थाम सोहोआ होननानै आंथ' बिखुनजोनि एगेन्सिबो थांनो हाबावगोन आंनि फिसाजोनि खोथा फैयोब्ला मिथिबाय नाथाय फावगालियानो सेंग्राखौ गोसो थोबायबा फसायबायबा माथो बुंबावनो आंलाय आरो फारसेथिं मानसियाबो मोजांबा खालि बिखुनजोआल'सो गाज्रि क्लिअपेट्राया आरो दाथ' बिसोरनाथ' गुबै हाबा जाथाराखैना आस्थामल'सो सोगोन बेनिखायनो नायनोसै मा जायो सानबाय आंबो
नङा माथो क्लिअपेट्रा आरो दुर्लाय एमएलएजों मा मावखोमा नायदों बेखौसो आंबो थाल लानो नागिरदों दा मानि थाखाय आंनि फिसाजोखौ इसिबां हाखु दाखु आस्थाम सोहोनो नागिरदों बेखौ आंबो मिथिनो लुबैदों जियानो जादोला आस्थाम सोखालि फैबानो जाबाय दे दे थांदो आंबो थांसै आं दोनलांनोसै नामा नोंखौ न'आव आं हारसिं थांनो हाखायो नाङा आंनो बेवहाय आथिं दं आखाइ दं हारसिं थांगोन मानसियालाय मानसि रागा खराल'ब्रा रागायानो गन्थंआव थाबाय थायो मा जागोनथाय ओइ नारजिब दं दिनैसो लोगो मोनलायबायलै नोंखौ बेसेबांबा गोबावनि उनाव मा खबर बिराद मोजांलै खबरा जोंहा न'आव मानसि फिसा फैसिगोन ना र' मानसि फिसा फैबाथाय नोंनो माबा जाहोगोन आं मा जानो गोसो बेखौनो जाहोगोन आच्छा दे खौराङाथ' होमबा मोजाङानो औ मोजां नाथाय मोनसे खोथा ना आङो थुङै लोगोनिफ्राय नोंखौ बिहावसो लिंनांसिगोनलै माथो मानि थाखाय आंनि फंबाया नोंनि फिसाजोखौ हाबा खालामबा नोंखौ बिहाव जाया होमबा आङो गोदाव सोराव माखो सिन्था खालामोलै नोंबो जियानो जादोंलाय एन्टनिया बिराद मोजांलै मानसिया गाज्रिथ' बुङा आं एन्टनियखौ बिराद मोजां नाथाय एन्टनियआ फावगालिखौ गोसो थोयोना थोआ आं बेखौ मिन्थियालै माबाफोर बुंदों नामा जेबो बुङाखै बुंनायालाय माने एन्टनियआ सोरबा गोसो थोनाय दंखायो खोमालै बेखौ नोंनो खोन्थानो फैदोंमोन आरो बाखि नोंनि खोथासै गोदाव सोराव मा बुंलाबायोलै बेनि खोथाखौबो लाजायाना मा होनो मा थायो गावनो मिन्थिया जेबो जियानो जाया मानो क्लिअपेट्राजों रायलायनांगोन आइजों रायलायबाल' जाया लोगो हमनानैथ' रायलायनो हानाय नङा फनावनो रायलायहरनांसिगोन हंला गुड नाइट होननानैबो उन्दुलायो होमबा बियो उन्दुनो सम जाबाय बेखौथ' आं मिथिगौ नाथाय आङो एसे गोबाव जानानैसो उन्दुयो उन्दु आं उन्दुगोन लाइट अफ मबाइल अफ आं माबा मोनसे नायबावनांगौ दङ माने आङो फिल्म नायदों उन्दु बे न'आव रुल एन्ड रेगुलेसन फल' खालामनांगौ थाब उन्दुनांगौ फुङाव थाब सिखारनांगौ उन्दुनायनि सिगां दुगैनांगौ ओंखाम ओंख्रि जाखांनायनि उनाव हाथाय हुनांगौ फुङावबो थाब सिखारनानै बाथरुमाव थांनांगौ दुगैनांगौ खिनांगौ बेनिफ्रायसो ओंखाम ओंख्रि संनांगौ साहा लोंनांगौ बेनि उनाव गासैबो जि जोमखौ सुनांगौ जिया सामफ्रामबो सुनांगौ नोङो माबा मोनसे खोन्थानोबासो गोलाव रायलायो ओरैनोबा रायलायाना नोङो माबा मोनसे रुल खिन्थिनोबाल' नों गोलाव रायलायो आङो थाब सिखारनो रोङा आं खोन्थाखाबाय थाब सिखारनो रोङाबा बे न'आव थानो मोननायनि रुल गैया मा होननानै बुंखो बे हंलाया बे न'आव थानोबा रुल फल' खालामनांगौ ओमफ्राय थाब सिखाराबा न'आव थानो मोना मा ओरैनोसो बबा सिं बिराद थेंगोना नाथार माथो बेबो बबाबा आंखौ धमकि होनानै थांदों नामा बियो आदानो खोन्थाहरबासो मिन्थिगोन दा बियो र' आङो धमकि हैनि डिस्टार्ब खालामना होननानै बुंखादोंमोन जेब्ला आं खन्थाइ लिरो जेब्ला आं मेडिटेसन खालामो आंखौ डिस्टार्ब दा खालाम आं बुंखाबायना आंखौ डिस्टार्ब दा खालाम नोंनाव एसेबो गियान गैया नामा जेब्ला इसोरा गियान रानदोंमोन अब्ला नों बहा दङमोन इसोरा गियान राननायखौ आं मोनथियाखैनो इसोरा गियान रानदोंमोन होनबा आंलाय माथो मोनाखै खोनासं आंनि हिनजाव जागोना इसिबां गोरलै नङा बे न'आव बिहाव बिखुनजो गैया फिसाला सासेल'खायसो फैदों नङा होमबा नों आं हारसिंबाबो बिहावनि बिखुनजोनि रल लानो हागौ आं बेनिखायनो थाब थांनानै उन्दुहैथां आरो फुङाव थाब सिखारनांगौ
थानो आं नोंनि बिफा ना बिमाब्रा आं नोंखौ बुजायबाय थानो हायाब्रा गथ' आंखौ गथ' बुंनाङा नोङो जायखिजाया आं बबाजों रायजो जानो हागोन ना हायाथाय मा होनदोंलाय दासो बबाया रागा जोंबा मानसियानो बेसेबांबा गिदिर जायो आरो बबानाव रुल रेगुलेशनानो इमान बुरजा आरो बबाया मा बुंदों मिथिगौ ना गावनो लायनो बिहाव गावनो लायनो बिखुनजो नुबाय नोङो फिसाला सासेल' बिमा गैया बिफा गैया होननानै थांग्राया सानसेयावनो नों बिनि रागाखौ नुबाय दा आदानो खोन्थानो लाहरलाय आदानो नोंसा आदानो आदाया फनखौनो थिखोआखै उन्दुबाय खोमालै मानसिफ्रा नों थांनानै आदानो खोन्थाहैथां ना गैया आंबा थांखोमानानै न' सिङाव थ्रोबसो उन्दुहैनो नागिरदों दा आंखौ एफा हराव न'आव मानो हाबफैदों होननानै बुंबा मा जानांगौ जाखो आयाथ' आंखौ रायखागोन आरो आफायाबोथ' रायखागोन बेनिखायनो नों दिनै हरसेखौ जेने थेने थादो ओमफ्राय आं गाबोन फुङावनो आफानो खोन्थानोसै माने नोंनि बिदानो आदाया खोन्थाबा बुजिनाय नङा आं बाजैनो खोन्थागोन नोङो आदानो खोन्था दै आच्छा बारु थारमाने लारे साला सेंग्रा बैसोआव उदां बेरायनांगौआ उदां थानांगौआ ओमफ्राय सिख्लाफोरखौ गोसो थोनांगौआ आंहा बिमानै इखौसो थाल लाबाय थानांगौ आंनि फिसाजो थां मा थांनो माबायदि जागोनब्रा बे बिमानैया आंना बेखौ टेनसन जाबायलां मानसिखौ बिराद टेनसनसो मोनबायलां हाबा जानानैबो मोजां रायजो जाग्रो जाया आं टेनसन जाबायलै बे बिमानै सासेखौ लाना गाबोन फुङावसो मिथिसिगोन आरो मा जागोन मा होनो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव आरो कमेन्ट होनो दाबाव नोंथांमोननि कमेन्टखौ नायबाय थायो दे बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबावथार ओमफ्राय साबस्क्राइब लाइक खालामनो दाबाव लाइकखौनो बांद्राय होआ नोंथांमोना नायबाबो माथो बुंबाय थानो बालायलांग्रा दे होनबाबो दिनै बुंथारबाय आरो बेसेबा गोबावनि उनाव मास मोनब्रै मोनबा जाबाय खोमा लाइक हो होननाया ना खें होननाया दे दिनै होनलायबाय